दिनै जोंहा रायजिक बिजेपिनि निर्देश क्रमे जोंनि जिल्ला बिजेपिनि निर्देश क्रमे प्रत्येक मण्डल कमिटियाव जोंनि बिजेपिनि कार्यकर्ताफोर वार्कारफोरनि जों ट्रेनिं होनाय जायो। बेवहाय जोङो पार्टिनि डिसिप्लिनखौ जों बोरै मेनटेन खालामनानै सोलिगोन, पार्टिनि डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनो जों जेरै सरकारखौ सहाय खालामगोन, पार्टिनि डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनो जों बोरै पाब्लिकखौ रायजोखौ सहाय खालामनानै फैगोन समफ्राव बिपदे आफदे जों बोरै सहाय खालामनो बेनि सायाव जों ट्रेनिं होनाय जायो। पार्टिनि डिसिप्लिन, संबिधान आरो सरकारफोरनि सायाव जों सावरायनाय जागोन। आरो बेवहाय जोङो दिनै सरकार हिसाबै जे बिजेपिया जे सालायगासिनो दं, सेन्ट्रेलावबो 7-8 बोसोर जाबाय, जोंनावबो दिनै थांनाय 5 बोसोर बा 6-7 मास जाबोबाय, 5 बोसोर 6-7 मास मा स्किम लानाय जाखो आरो मा लाबावनांगौ बेफोरखौ जों सावरायगोन। आरो बिनि गेजेरजोंनो जों रायजोखौ जाग्रत खालामगोन जाहाथे रायजोफ्रा बुजियो जे बिजेपि सरकारा देशनि थाखाय, रायजोफोरनि थाखाय, जातिफोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय ओंखारदों। मानोना दिनैहाय जों नुदों बिजेपि सरकार जाफैनायनि उनाव देशनि निरापत्ता, देशनि डिसिप्लिना मोजां रोखोम जाबोदों। स्पेसियेलि करापसनानो होन, रेप जानायानो केसानो होन, ड्राग एडिक्सनानो होन, आरो बिदिनो गोबां समाजनि गाज्रि जिनिसफ्रा दिनै निस्सय खम जालांनो हमदों। दिनै सारा भारत नाय, सारा आसामाव नाय, जेनेबा स्वच्छ भारत बे अभियाननि गेजेरजों भारत सान्थि फैनायजों लोगोसे जेरावबो डिसिप्लिन, साब सिखोन, जेरावबो हाथाय बाजारे, स्कुल कलेजआवबो साब सिखोन साफा जाजोबदों। जायजों बेमारफ्रा इनफेकसन जायोमोन दिनै बेनिफ्राय बारग'नो हादों। दा डेभेलपमेन्ट हिसाबैबो दिनै जोंनि भारत सरकारा गोबां गोरिबफोरनि थाखाय स्किम लादों। लन होनाय आरो फ्रि रेसन होनाय, फ्रि इडुकेसन होनाय, फ्रि ट्रिटमेन्ट होनाय, फ्रि दै लोंहोनाय, बेफोर गासिबो माने स्किमखौ लादों। बे मावै मावै दिनै निस्सय रायजोफ्रा मोजां माने जौगाखांनायखौ मोननो हादों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बे समावनो दिनैहाय कर'ना भाइरासआ जोंखौ हेंथा होदों, जायनि थाखाय सुस्थ' सिन्था खालामनानै हाबा मावनो हानाय जायाखै। दिनैहाय बेखौ थांनाय बे बोसोरसे मानियाव गोबां खस्थ' जाबोदों। अब्लाबो भारत सरकार, आसाम सरकारा खस्थ' खालाम बोरै नाजानानै बेफोरखौ खामानि मावनो हायो, डेभेलप मावनो हायो, बिदि नाजाबाय थादों आरो आराम्भ' खालामदों मावनायफोरखौ। दा ओरै जों नुदों थांनाय समाव जेरोखोम अबस्थामोन, कंग्रेस सरकारनि समाव जे अबस्थामोन, जेबो डिसिप्लिन गैयामोन। गासिबो वार्कारफोर बा गासिबो सरकारनि मानसिफ्रा करापसन, रेप बायदिसिना बेफोरजों जड़ितमोन। आरो बिदिनो गोबां बे ड्राग एडिक्सन बेफोरबायदि गासिबो अबस्थायाव दिनै जड़ितमोन। दा ओंखायनो बेफोरखौ फोसाबनायावबो जोंनि गोदान सरकारफ्रा टाइम लादों आरो दिनैहाय बे टाइमा निस्सय जाबोबाय। आरो जोङो आसा खालामदों भबिष्यत दिनाव बे सरकारा दिनैहाय सेन्ट्रेल बिजेपि सरकार, जोंनि आसामावबो बिजेपि, एजिपि, इउपिपिएल सरकारा मोजाङै खामानि मावलांगोन। आरो जोंनि बिटिसिआवबो दिनै जोंनि बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपिनि दैदेननायाव, जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेरोखोम जों खामानि मावनो लादों, निस्सय जोङो मोनसे भाइब्रेन्ट मोनसे डेभेलपमेन्ट जों लाबोनो नागिरदों आरो जायजों आगोलफ्राव जेरोखोम जानला मोनला जादों बे जानाय नङा, मोजां रोखोम जागोन। बे गोदान सरकाराव बा गोदान बोसोरनि थाखाय जों बिटिसि सरकार जानाय आं खावलायो, जाहाथे जोंनि भारतनि बा जोंनि बिटिसि ओनसोलनि जेसेबां लाइमोनफोर, सेंग्रायानो जा सिख्लायानो जा, आरो गोबां साख्रिआवलाफोर, सोरबा गोबां माने गेजेर खलबनि मानसिफोर जायफोर लोंनानै जानानै गावखौ नस्थ' खालामनानै लानायखौ खावलायदों, बेनिफ्राय गोजानाव थाथों। मानोना जों नुयो जौ लोंनायजों गारि सालायब्ला मा जायो, गोबां मानसियानो एक्सिडेन्ट जायो, थैयो। आरो बे थैनायाव खहाया गावहाल' जाया, जाय थैनानै थांगोन, खिन्थु थालांनाय मानसिफ्रा खस्थ' जायोना। आरो लोगोसे जौ लोंनायजों जेरोखोम देहायाव जे खस्थ' जायो, एक्सिडेन्ट जायाब्लाबो देहायाव खस्थ' जायो। दिनै नुदों प्रिमेचियर मानसिफ्रा जौ लोंनानै माने बेमार जानानै थैगासिनो दं। जोंनि बर' सेंग्रा सिख्ला गोबां बिसेसकरि आं नुदों जोंनिफ्राय उन्दैसिन मानसिफोर बोराय जालांबाय, सोरबा थैलांबाय, माने टाइमनि आगोलनो 30-40-50नि आगोलनो गोबां थैनानै थांबाय। दा ओंखायनो जौ लोंनायखौ बन्द' खालामनांगौ। आरो दिनैहाय जों नुबावदों बे ड्रागफ्रा बेसेबां गाज्रि, जोंनि गोसो मोदोम जिउ गासैखौबो धंस' खालामो। जों नुयो जेनेबा ड्राग सोबनाय,
ड्रागजों जोंनि थैफ्रा बन्द जाजोबो स्ट्रक जाजोबो बेबायदि आरो उनावहाय थै खारग्रा रोदाफ्रा बन्द जायो थबस्र' बेरस'जोबो बाहाय मानसिफ्रा थै खारनाय जाया मानसिफ्रा माने बुस्राव जानानै बे मोदोमाव थैया दै जाजोबो आरो बिदिनो मानसिया थैया थाङो नंखायनो जों बेफोर जिनिसखौ एभयड खालामथारनांगौ आरो जोंनि समाजाव जों खावलायनो लुबैयो जोंनि बयबो सेंग्रा सिख्लाफ्रा बेनिफ्राय गोजान जानांगौ आरो आं खावलायनो लुबैयो जोङो बिटिसि सरकार हिसाबै सिन्था खालामदों जोंनि बिटिसि चिफ मानगोनां प्रमद बर'आ जों सिन्था खालामगासिनो दं जों प्रत्येक गामियावनो प्रत्येक गामिनि गार्जियानफ्रा साबधान जानांसिगौ जोंनि गथ' गथायफ्राथ' बिदिनोसै बारा एक्सपिरियेन्स गैया बे हिसाबै मोजां मोनो खुगाजों मोजां मोननाय सालायाव मोजां मोननायखौ लायो उनाव खिन्थु गाज्रि जालाङो ओंखायनो प्रत्येक गामियावनो प्रत्येक ससाइटियाव जाहाथे बिनि थाखाय सांग्रां जायो हागौमानि गामियाव सोरनिबा फिसाया बेबायदि ड्राग जादोंबा जौ लोंदोंबा गामिनि मानसिफ्रा थांनायखौ बादा होनांगौ बुजायनांगौ हायोब्ला एसे एनै जों बेखौ गामियैनो पानिशमेन्ट होनानै जों बेखौ बन्द खालामनांगौ नङाब्ला सासे मानसिनि थाखायनो गोबां मानसिया इनफेकसन जागोन बिनि लोगो दिगिफ्रा इनफेकसन जागोन आरो बिदिनो बांसिन जालांगोन ओंखायनो बे गोदान बोसोराव बयबो रायजो राजाफोरनो आं खावलायदों आरो बयखौबो रिकुवेस्ट खालामदों जाहाथे बेबायदि ड्राग सोबनायनिफ्राय जोंनि सेंग्रा सिख्ला बोराइ बेन्थ' बेनिफ्राय गोजानाव थाहैनायखौ खावलायबाय आरो गोदान बोसोरनि बयबो गाहाम हामलायनाय हरबाय गोजोन्थों।